गोथावानो लोगोफोर एसे ख्रेब ख्रेब मोनलायो आरो बेगर गोनां बायदि। हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौ बरायहरफिननाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम माबा मोनसे बुस्थु जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै भिडिअ बानायनाय जाबाय लोगोफोर। नायलांबाय थादो। आं दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरोना बे बुस्थुखौ, ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, दिनैसो फार्स्ट टाइम जानोसै आङो। नायलांबाय थादो लोगोफोर। दायो हानानै लानोसै आङो लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरो जानो माबायदि मोनो, गोथाव मोनो नामा खिथाहर लोगोफोर कमेन्टआवहाय। आं जाफेराखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों। ओमफ्राय दा जाबासो मिन्थिसिगोन आरो आं गोथाव नंगौना नङा। कमेन्टआव खिथाहर दे लोगोफोर, सोर सोर जानो गोथाव मोनो। सिगांनो जानो लुगैबाय थाखादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो बायनायबो जायासै, ओमफ्राय बेयावनो जानाय जायासै आरो ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव नै दिनैसो जानाय जासिगोन। मालायफ्रा सिगांनो जाखांजोब्बाय, दालाय आंहा दिनैसो जानाय जासिगोन आरो। लोगोफोर जानोसै हाखांबाय। बारा गोथाव मोनाखै आङो। गोथावानो लोगोफोर एसे ख्रेब ख्रेब मोनलायो आरो बेगर गोनां बायदि। दिनैसो फार्स्ट टाइम जादों नालाय, ओमफ्राय आङो बांद्राय गोथाव मोनाखै। अबेबाखौ जानो सुखुवा आङो। थेंक इउ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।